फारिजों लोगोसे गासैबो बिबानाव थानाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे जौसाङावहाय मान होनानै लिंहरजानाय गुबुन गुबुन आफादनिफ्राय आं बयखौबो सिगाङाव फैनानै दिन्थिजोबाखै गुबुन आफादनिफ्राय फैनो हानाय मान होनानै नोंथांमोन लोगोसे जोंनि BDC आरो BDCनि बाहेरानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय बेयाव जाथिफैनो हानाय बर' बिमानि थैजों बायजानाय बर' हारिखौ जेब्लाबो अनग्रा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि गासै मानिजाथाव दैदेनगिरि आरो मावथि नोंथांमोन लोगोसे आरो जायफोर रायजो राजाफोर बयनिसिमबो आं आंनि गोरबोनिफ्राय सिबिनाय जासिहरबाय। नैथियाव आं स्पेशेलि दिनैनि बे स्पेशेल सान इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि जा नैथि जोनोम सान फालिदों बेनि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि साफ्रोमबो मावथि आरो सोद्रोमाफोरनिसिम आंनि गोरबोनिफ्राय आरो बर' अर्गेनाइजेशन फरामनिफ्राय जानानै कंग्रेचुलेसन एबा गाहाम हामलायनाय बावहरबाय। जों दहाय माबानिफ्राय गाहाय नेहाथारिनिफ्राय जि बिबुंथि एबा गाहाय नेहाथारि हिसाबै जि फोरमायथिबाय बेयाव गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय। दा मा बोसोराव दङ मा जानाय दं मा जालांखो बेफोरखौ जों गासैबो मिथिबाय आरो जोंनि गाहाय आलासियाबो माखासे खोथा बुंलांबाय हारिनि सिबिनायनि बागै। आं बेखिनिखौसो बुंनो लुबैयो दिनै थि समावहाय इउनाइटेड फरामखौ दानानै जिबायदि खामानिखौ मावलांदों बोथोरखौ खौसेयै आं बेनि सायाव सोमोन्दो लाखिदों आरो आं बाख्नायो जे बेबायदि मोनसे थिरांथा लानानै जेब्ला बोसोरनि आगोल बे इउनाइटेड फरामखौ दानो होननानै सावरायलायबाय थादोंमोन बे समावहाय जोंबो लोगोआव सावरायनो माखासे खोथा जों बेखौ जुदि दाया होमब्ला NDFB हिसाबै जेबो थाहैनाय नङा बिकज NDFB itself is a force जों हमनो हाया NDFBफोरा गावसोरखौ नोंथांमोना साफा साफा मावथि हिसाबै दैदेनगिरि हिसाबै मालाबा हिसाबै आरो साननो हागौ जे जों लायब्रा बाट नङा NDFBया गावनो हारसिंनो मोनसे गोहो बे दोनै गोहो बे एक्सट्रा हागौ जि जानो हागौ बाट स्टिल NDFB is a force आरो बे फर्सखौ दिनैसिम रायजानाय मावनानै दङ। दिनैसिम एक्स NDFBनि सायाव मिजिं खालामनानै दङ आसा खालामनानै दङ बर' रायजो राजाया। बेवहाय जों NDFB हिसाबै गावनि गोहोखौ खम होननानै माबाबो सानो नाङा आरो खमनि बाथ्रायानो गैया आं बुंनानै एसे फर्स मोनसे गोहोसो बे एक्स जानांगौ जि जानांगौसो दिनै बे गोहोआ इउनाइटेड फरामनि आन्दाराव फैनानै बे आरो बांसिन गोहोनिसिन जाबाय। जेब्लासिम बुहुमाव बर' हारिया थांनानै थागोन अब्लासिम NDFB होननाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड होननाय मोनसे आफाद दंमोन जाय आफादा गावनि न' बां बिमा बिफा गासैखौबो नागारनानै गावनि जिउखौबो बलिदान होनो थाखाय ओंखारलांनाय बेबायदि जुजिग्रा बोसोरसे बोसोरनैनि थाखाय नङा 34 बोसोर हारिनि थाखाय होनानै खामानि मावनाय होनानै जेब्लाबो बे समानि आखाइजों लिरजानाय थागोन आरो बेखौ जोङो मालाबाबो रावबो बावगारनो हानाय नङा। इट्स ए इन्सपिरेसन NDFB नामानो बे मोनसे थुलुंगा हारिनि थाखाय थानाय समाव मानसिया बेखौ रियेलाइज खालामाखैमोन दिनैनि साफ्रोमबो बर' फिसाया रियेलाइज खालामो बुङो जे दिनै NDFB गैया होनब्ला मा जागौमोन आरो दिनै गैयिखाय दिनै मा जानानै दं गासैबो बिथिङाव। बेनिखाय आं बेखौसो बुंनो लुबैयो जे इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि खामानिया खालि जेलनिफ्राय लोगोफोरखौ
NDFBयाव दङ बिथांमोना जेब्लानो सोङो माबायदि दं मोजां ना मोजाङै दं जोंनि थाखाय सिन्था खालामना दिनै सोरबा जब बिथांमोन सोरबा सोरबाबो जोंनि थाखाय सिन्था खालामना रायजोआ थिगैनो दंना हारिया थिगैनो दंना गाइड खालाम हारिया थिग थाब्लानो जोंनि दिनै बेयावहाय जोङो साजा लानानै थानाया जाफुंगोन बिसोरखौबो जों मोजां मोनदों जे जोङो हारिनि थाखाय माबा मोनसे जोंनि थाखाय जेबो सिन्था खालामनांगौ गैया and that spirit encourages us बे स्पिरिटआ दिनै बाहेरायाव थानाय जोंखौ थुलुंगा होयो जों दिनै बाहेरायाव उदां थानानै मा मावनांगोन जों बेखौबो दिनै साननो नांगोन आं खावलायनो लुबैयो गले गले आं बेखौ गोसोखांनो लुबैयो जे NDFBया ex-NDFBफ्रा लोरबां नङा you are still force NDFB is still force आं गले गले आं रिपिट खालामनो NDFBया गासैबो मोनसे गोहो जों बेखौ रियेलाइज खालामनांगौ जों मिथिनो नांगौ दिनैनिफ्राय बेसेबां बोसोर आगोल 38 बोसोर आगोल NDFBखौ बर' सिकिउरिटि फर्सनि जोनोम होबाय बेनि उनाव मुं सोलायनानै बोसोरसे नङा बोसोरनै नङा गोलाव 34 बोसोर संग्राम खालामनो हारिनि दानाय फैनाय मोन्थायखौ लानानै बहाबा बेबायदि नेरसोन दं नामा जों गुबुननि रोंनाय गुबुननियावथ' गैया जोंनियावबो दं नामा बर' हारिनि गेजेराव बबेबा संगठना 34 years 34 बोसोर हारिनि थाखाय मावदों नामा माबेबा संगठना मावाखै मोनसेल' संगठन बे जाबाय NDFB नेशनेल रिफर्म बोर्ड बेखौ गियाना खालामनाय संग्राम ओरैनो मानसिफोरखौ बुथुमलाबाय लानानै जिरायनानै सभा होनानै आन्दलन खालामनाय नङा गावनि जिउखौ आसि बिजौ लानानै दानो थैगोन दानो गोमागोन दानो गैया जागोन दानो मुखुब जागोन दानो बुंजागोन दानो थैगोन जागोन बेबायदि गावनि जिउखौ आसि बिजौ लायै लायै 34 years 34 बोसोर गावनि हारिनि गावनि बिमा माहारिनि थाखाय नांनो हानाया बेबायदि थानो सोर हायो जायनि बिखाया रोजा सोर हायो जायनि साननाया गेदेर सोर हायो जायनि बिखायाव साहस थायो सोर हायो बेबायदि जायनि बिखाखौ गावनि हारिखौ गावनि जिउनिख्रुइ बांसिन अननाय थायो सोर हायो बेबायदि खालामनो जायनि गोसोआव गावनि न'खर एबा गावनि बिमा बिफा गावनि बिदा फंबायनिख्रुइ बांसिन हारिनि बागै साननाय थायो बेबादि गोरों गोरा साहसगोरा एनसेन्टिफ्रा दिनै जोंनि गावखौ लोरबां सानोब्ला बर' हारिखौ सोर नायफैयो पलिटिक्सजोंल' राजखान्थिजोंल' हारिखौ खालामनो मालाबा पलिटिक्सआ हारिखौ गाहायाव लाङो धंस खालामो आं जेब्ला राजानि दङ बे समाव बबेबा राजानि दिनाव हारियानो राजलाफोरानो धंस जायो मोजां दैदेननो रोङा बेबायदि पलिटिसियानफ्राबो पलिटिक्सआबो जुदि मोजां दैदेननो रोङा मोनसे हारिखौ धंस खालामनो हायो सिलिंखार खालामनो हायो गाहायाव लांनो हायो नाथाय those who serve their own community with their real hearts जायफ्रा नंगुबै अननायजों गावनि हारिखौ सिबियो बिसोरनि दारैसो मोनसे हारिया गोख्रों जानानै थायो आं दिनै बेखौ बुंनो गोनो जाया जे NDFBनि थाखाय दिनै बेसेबां बोसोर 34 years जोंनि बर' हारिया गोख्रों जानानै थाबाय आं दिनै खावलायनो लुबैयो नोंथांमोना जों गासैबो हारिखौ माबोरै गोख्रोङै फोथांना लाखिगोन बेनि सायाव खामानि मावनाया बांसिन गोनांथि जानानै फैयो दिनै गामिफ्राव बुङो NDFB थानाय मानसिफ्रा खमियोमोन जोंनि यां जेनेरेसन लाइमोनफ्रा मोजां मावनायाव खामायोमोन बै सोरबा हाबा जानानै फिसाइ गारनायाबो मोजांमोन सोरबा हाबा लाखानायानो बिसि गारनाया खम जागौमोन राग जानाया खम जागौमोन जौ लोंनाया खम जागौमोन साफ्रोमबो बुङो बुंनायाथ' बुंनाय
activities of NDFB. NDFBनि जि गोख्रों हाबाफारि मावनाय बिनि गैयैखौ दा अनुभव खालामदों। दायो हमना लादो बे मोनसे खाबु जोंनि थाखाय NDFBआ हाथियारजों नांबाय, बे हाथियारजों नांनाय फिसाफोरा जोब्बाय। किन्तु सुक्तिनि उनाव एबा एकर्डनि उनाव जोंहा हागौमानि कमप्लिट जाबाय, सुक्ति खालामबाय, जोब्बाय बे नङा। दायो सुक्तिनि सिगाङाव हाथियारजों 34 years एबा 34 बोसोर जि बिथांखिखौ लानानै खामानि जागायजेनदोंमोन एबा मावबोदोंमोन NDFBआ बर' हारिखौ बुहुमनि मादाव खर' दैखांनानै फोथांना लाखिनाय, गुबुननि सिगाङाव हान्थु खालायालासेनो थांनानै थाहोनाय, गुबुननि सिगाङाव गावनि सिनायथिखौ लानानै गोख्रों हारिबादि थांनानै थाहोनाय, गावनि मोनथायखौ लानानै थांनानै थाहोनाय, गुबुननि नाख्रेबनाय, नासयनाय, गाग्लोबनायनिफ्राय गावनि हारिखौ फोथांनाय लाखिनाय, लोगोसे गावनि हारिखौ मोनसे डिसिप्लिन माहारि हिसाबै फोथांना लाखिनाय, मोनसे आदर्शवादी हारि हिसाबै फोथांना लाखिनाय, बेफोर थांखिखौ लानानै NDFBआ जि खामानि मावबोदोंमोन अख्रायै बुंबाबो लाया मालाबा सोरखारा दुनियानि बर'फ्रा गुबुन गुबुन संगठननि आन्दारावहाय आन्दलन खालामबाय, मा बिलुबाय, दाबि खालामबाय, जेबो मोनैयाव आखाइ हाथियार लानानै अख्रायै मावनो जादोंमोन। जोंनि हारिनि माखासे मानसिखौ बुजायनो हागौयैयाव मालाबा थांनानै हाथियार दिन्थिनानै फोसाबनो गोनां जादोंमोन। थ' बेफोरखौ बे समाव जोङो दायो आफ्टार एकर्ड, दायो गोरोबथानि उनाव जोङो समाजारि भाबै डेम'क्रेटिकेलि जोंहा बेखौ मावनायनि सम फैबाय। जोंहा दाबो दायित्व दङ जोंनि समाजखौ गेबें लामाजों थाबायनो, जोंहा दाबो दायित्व दङ जोंनि फिसा फिसौफोरखौ गाइड खालामनो, मोजां लामा दिन्थिनो, जोंहा दाबो दायित्व दङ समाजारि बिथिङाव लेथेर फेथेर जानाय बर' हारिखौ फोसाबनो थाखाय जोंहा दाबो दायित्व दं। बर'नि हारिमु, रावखान्थि, राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि गासैबो बिथिङाव खामानि मावनो बेवहाय खावलायो। दा मोनसे मोजां सम for United Forum XNDFB बे समा बुंगोन मा समाव मा महर लायो, आं खावलायो साफ्रोमबो XNDFB दाबो NDFBआव दङ, दाबो जोंहा बिबान दङ हारिखौ सिबिनो, दाबो जोंहा हारिखौ फेहेरनो थाखाय, हारिनि थाखाय खामानि मावनो दाबो जोंहा बिबान दङ। साफ्रोमबो सुबुङा बे खोथाखौ गोसोआव लाखिनानै होनानै जों आवगायगोन आरो जेब्लायबो खौसेयाव थानानै खामानि मावनानै आं बेखौ बयखौबो खावलायो आरो जों गोजोननाय फोरमायो नोंथांमोना बे खौसे जाफैनानै खामानिखौ मावनो आरो आवगायबोनो। दहाय बुंनाय बायदि मेंनायनि बाथ्राया फैयो, जायहा हारिखौ सैथ' अनमारो बेखौ मेंनायनि बाथ्रा फैयो। दिनै सासे बिमाया जेसेबां खस्थ' मोनब्लाबो गावनि फिसानि थाखाय गावनि गाज्रिब्लाबो मेंब्लाबो बे ओंखाम उखैनाय समाव ओंखाम होयो, हर गेजेराव फिसाया फैब्लाबो उन्दुनायखौ आद्रा खालामना सिखारनानै फैबाय जानो। मानो खालामनो हायो? Because she loves her son, her children. मानो हायो? कारन बे बिमाया गावनि फिसाखौ अनो। बेबादिनो जों जुदि गावनि बिमा माहारिखौ अनोब्ला सोरनिबा दावसा होनाय, सोरबा गाज्रि बुंनाय, सोरबा सोलिनाय, बेफोरो जोंखौ होबथानो हानाय नङा, होबथानोबो हाया, लाखिनोबो हाया। कारन जों जोंनि दायित्व होननानै गावनि रेसपन्सिबिलिटि, गावनि बिबान होननानै जों मावगोन। हारिखौ सिबिनो बयहाबो मोनथाय दङ। बेनिखायनो NDFB हिसाबै जिखिनि मावबाय, दिनै XNDFB हिसाबैबो जोंहा मोनथाय दङ आरो बे मोनथायफोरजों रावबो बोथ्रोदनो हाया। जे जों मावनो हाया, जोंल'सो मावगोन, नोंसोर बेखौ दाखालाम, जोंल'सो खालामगोन, बेखौ रावबो बुंनो हाया। सोरबाया बुंनो हागौ नोंसोर मा पलिटिक्स खालामो। No, anyone can join politics. सोरबाया बुंनो हागौ जे नोंसोर बे समखौ मानो दानो, जोंसो दानांगौ। No, हायो आरो जि मावदों दिनै XNDFBआ बेनिफ्राय फरम जानानै बे थिग खामानिखौ मावनो
सोरबा सासेनि थाखाय मावाखै गावनि सम्पदनि थाखाय मावाखै गावनि जायफ्रा NDFB सोद्रोमामोन बे NDFB न'खरनि थाखाय मावाखै एज ए होल बर' हारिनि थाखायसो मावनाय बर' हारिनि गाननाय उखैनाय गादब जानाय नासयजानाय बर' हारिनि मोनथायनि दिनै जेब्ला बर' हारिखौ सिबिग्रा NDFB नि बे सोद्रोमाफोरा दिनै सोरबाया जेराव दङ सोरबाया दिनै आथिं आखाइ सिफायजानाय सोलिनो हायै अबस्थायाव दङ सोरहाबा न'खर बेंनो हायै अबस्थायाव दङ सोरहाबा थैबाय आफादाव थानाय समाव बिसोरहा दिनै न'खर नायफिननो रावबो गैया बेफोरनि थाखाय मानो NDFB आल' बुंनांगौ जाबाय मानो NDFB आल' बुंनांगौ जाबाय बेनि थाखाय गासैबो बर' हारियानो बुंनांगौमोन बर' हारियाव थानाय गावखौ जायफ्रा बर'नि गिदिर गाज्रि अर्गानाइजेसन जाथियाव समर होनायफ्रा मानो दिनै NDFB नि थाखाय मावाखै मानो गैया मानो NDFB गावसोरना लानो NDFB नि थाखाय गुबुना सोंना लानांगौमोन कृतज्ञ हिसाबै जे नोंसोरो हारिनि थाखाय 34 years जाबाय 34 बोसोर जाबाय बिराद दुखु जारला जानांबाय नोंसोरनि मोननांगौखौ जोंबो फंसे बुंनि मानो मोना दिनै जेखौ होगोन होननानै सोरखारा लिरखानानै दं बेखौबो मानो दिनै बिनानै हो साहस गैया गियो ना सानथौखर जोंहा सोंनाय फैयो दिनै बुहुमाव खुनु एग्जाम्पल गैया जे आफ्टार एकर्ड मोनसे संगठनजों जेब्ला गोरोबथा जायो बे गोरोबथानि उनाव बे संगठननि मानसिफोर जेराव सोनानै दोननायनि जेरावबो बिबाननि बिलिरना जानो हाया आरो बेनो नाम्बार 1 कन्डिसन जानांगौमोन एकर्डआव जे जायफ्रा जेराव दङ बिसोरखौ हगारगोन नैथियाव जायफ्रा केस जाजोबनाय बिसोरखौ केसफोरखौ बेयाव लाबोजोबगोन मानो खारन बिथांमोना गावसिनि उदैनि थाखाय जेबो खालामाखै उदैनि थाखाय गावनि न'खरनि थाखाय दाय मावनानै बिथांमोना जेब्ला गैया मोनसे अर्गानाइजेसननि थ्रुयै जेब्ला मुभमेन्ट खालामदों बे मुभमेन्ट खालामनायाव मावनाय खामानिफोरनि थाखायसो जेराव दङ बे मुभमेन्ट खालामनाय समाव जेब्ला सोरखारजों जिरायनानैहाय एकर्ड खालामबाय बेयाव मानो बे कमिसना फैयासै दिनै सोरखारा जिखौ बुङो सान्थि लाबोबाय जों सान्थिखौ रावबो लाबोआखै एकमात्र जुदि सान्थि लाबोनानै बिनि सायाव बेखौ दिनै NDFB लाबोनानै NDFB आ हाथियार दोनथ'नानै सुक्ति खालामामोनब्ला NDFB खौ डिसबेन्ड खालामामोनब्ला दिनै सान्थि फैनाय नङामोन बिनि थाखाय रावबो क्रेडिट लानो हाया जुदि क्रेडिट लानो हायो एकमात्र NDFBफ्रासो लानो हायो मिनिथाव बाथ्रा लाजिथाव बाथ्रा गावबा गावनि जा सोमावसारनाय सोरबा 6 बोसोर सोरबा 5 बोसोर सोमावसारनानै जोंसो बिसोरखौ लानानै फैबाय नो NDFB गाव जुदि विलिंलि जोङो एकर्ड खालामनो होननानै बुङोब्ला सिजफायार NDFB गावसोरजों सिजफायार खालामनोसै होननानै खालामामोनब्ला सोरखारा जुदि इन्टारलकेटर होननानै सावरायहोआमोनब्ला एकर्डआ जुदि जायामोनब्ला सोरहा गोहो दंमोन दिनै जाखांनायनि उनाव दोनलांगासिनो आं सान्थि लाबोबाय जों सान्थि लाबोबाय बिराद गिदिर एचिभमेन्ट बे एचिभमेन्टनि थाखाय क्रेडिट गोज टु only and only NDFB आं आगोलाव बुंदों जे हाथियारखौ मानसिया बेनो लाया रंजानानै खुसियाव रावबो हाथियार लाया सोरबा रंजानानै खुसियाव कम्पिटिसन लानानै सोरबा फैया हाथरखौसो लानानै सोरबा रंजानानै रंजा खुसि जानानै बेयाव सोरबा फैगोन नामा लावथि गंसे लानानै बुलाबायगोन नामा खुसियाव खालामा वाय मानो खालामा मानसिया जेब्ला सोरबाया आंखौ हामला खालामो जेब्ला आंनि थानाय जिनिसखौ गासैखौ लांजोबदों आंनि गासैबो मोन्थायखौ गैया खालामदों आंखौ नाख्रेबदों आंखौ गाग्लोबदों अब्ला रागा जोङोब्ला दुखु मोनोब्लासो मानसिया सोरबाया हाथरखौ नांगौ सोरबाया रंजाखौ नांगौ सोरबाया लावथि सोरबाया हाथियार लानो बेनिखाय जों जुदि हाथियार सोमावसारनाया जोंनि
थाखाय दिनै बैफोर समाव गोबां मानसि दङमोन जायफ्रा नोंथांमोनाथ' बाहेरायाव दङ जों आंबो खामानि मावो जों बाहेरायाव थायो जोंनि खाथियावनो फैया जोङो गुबुन मोनसे समफोरनि मिथिं दावथिङाव गैया जोंखौ नुब्ला रायज्लायनो फैयो मानो बिसोरहाय जोंनि न'आव जों माबा पुलिसा नागिरो आर्मिया नागिरो बे समफ्राव जेब्ला सुबुं मोनथाय मोनसे हारिया जेब्ला सोमावसारो हाथियार बा हाथियार गैयि डेम'क्रेटिक सोमावसारब्लाबो पुलिस आर्मिनि हामलाया जादों बेफोराव हिउमेन राइट्स बाहायनाय सुबुं मोनथाया सिफायथाय बेफोर समाव जों गसंनानै जों खामानि मावो जोंहा दिनै गिनाय होननाय जेबो गैया नोंथांमोना जेसेबां सेक्रिफाइस खालामदों जों एसेबां सेक्रिफाइस खालामनो हायाखै बाट स्टिल थेवब्लाबो जोंहा हारिखौ अननाया हयथ' सुयोब्ला एखेयानो होननानै नोंथांमोना खस्थ' मोननायखौ जों एफा एनै जों लानांगोन दिनै आफादनि नामाव पुलिसजों किडनेप खालामजानानै आं गाव 6 मास जादों बेनि उनाव जोंहा गिनाय जेबो गैया ओरैनो हमनानैबो लांजायाखै खावदों किडनेप खालामदों अपहरन खालामदों आंखौ आंनि जेब्ला NDFB गलि महरैखौ बै समनि आंनि आसामनि प्राइम मिनिस्टारनि फिसाला बिरादनि फिसालाखौ किडनेप खालामदों खावना लांदोंमोन बेनि उनाव गिभ एन्ड टेक हिसाबै बा न'खरनि मानसिखौ लानानै बुथारफैयोब्ला हगारना होनांगोन प्रेसार होनो थाखाय जोंखौ खावनानै मेगन खावनानै लांदों 10 दिन मेगन खानानै दोनो 10 दिन ओंखाम जाब्लाबो ओंखामखौ लाबोनानै फेन्दायाव होफैयो बिसिनाव फोला दोननानै आखाइखौ हमनानै नैबे दालि नैबे सबजि नैबे ओंखाम जायो ओंखामखौ माबा मोनसे आखाइयाव लायो सोर जानो हायो दालिखौ दांब्लाबो सिङाव जेबो मोना सबजिखौ दांब्लाबा बिरुना बेयाव बिसोर जानानै जिरायनो हायो अबस्था जानानै थानाय थिग जाया बेनि उनाव पुलिस कास्टडियावनो 53 days 53 सान पुलिस कास्टडियाव इन्टारवेशन बेनि उनाव 6 मासनि बारा जेलाव but I feel proud that is my capital आं बेखौ आंनि जिउनि हारिनि नामाव बावनाय आं भुल दं आं केपिटेल होननानै सानो मोनसे समाव जोंहा ओरैसो जाहैयो जेल जादोंना जेल जाहैयो जेल थांफेराखै बिसोर जेल जादोंब्ला जों गुरु खालामो हारिनि मुङाव ना ओमफ्राय जेल जानायनि गेजेराव जाबावो नोंहा 6 मासल'सो आंहा बोसोरसे नोंहालाय 1 मासल'सो आंहा बोसोरसे बे जेल जानायनि गेजेराव बिदि जाबावो 14 बोसोर नोंलाय 6 मास जानानै थाङो नाय जेराव थाना फैनानैबो गावनि हारिखौ अननाया increases आरो बोसोर बेवहाय बेफोरो मोनसे मानसिया बानायनाय सिस्टेमाव लानानै फैबाय बेनिफ्राय जेबो गैया उनावहाय गुबुन कागज मोनबाय माबा मोनबाय NDFB रिक्रुटेड मेम्बार but still 12 बोसोर केसा सोलिनायनि उनाव गासैबो माबाफोरा साख्रिफ्रा पुलिस जोबसोमोन नालाय पुलिसा फैनानै मा साख्रि होनो मोजां साख्रि होनो हायासै आरो लास्टआव सानैसोआ थैलायलांबाय सोरबाया ट्रेन्सफार जाबाय रिटायार जाबाय साख्रिफ्राबो फैजोबासै 12 बोसोर 11 बोसोर केसखौ 11 बोसोर सालायनाया 11 बोसोराव मास मोनफ्रोमबो मासाव खननै सुद' दिननिफ्राय प्रग्राम हाजो जानांगौ बेनिफ्राय आंनि फरायनायाव इउनाइटेड नेसन्सआव बर'फोरखौ रिप्रेजेन्ट खालामनो हानाय बेनि पासपर्टफोरखौ सब जब्द खालामना होजोब्बाय 9 बोसोरावनो भारतनि
So, ang bigasan sa true SNDFB si multi-individual user paper selain segmented, solid, strong, dan kita kaya kasih itu dengan hasil membawa itu. Artinya awal-awal tangan zoom bersama dari 34 years mau baik, khusus kalau baik, ada juga dari baru dari sini sedang berjalan itu sama. Aku bilang tadi di politik serikasi itu semua baik, apa ada ini? Ini alat yang berbeda. Dan seni orangnya berbeda. Menikah. Jadi kami masuk bersama dalam selera keamanan. How to survive as a community, how to survive as a nation. Jadi kami hai kepada orang yang Tuhan. Mendapat yang kami implement self-governance system zero 6 critical problem. The 6 critical constitution it's a self-governance system. Kau buka dulu dari guru ada di kau nanti semua di economic system aku orang semua di nanti pakai mana di zona orang di mana di zona orang di mana di zona system di lagi apa dia nak orang itu decide kalau menanggung orang kau itu self-governance namanya. Indonesia aku bilang jadi orang kita ada sambil namanya. Jadi how to govern ourselves. Jadi mana kita menang. Kalau kita kerja maju macam mana kasih, because kalau mana kita hilang. Jadi perlu mentayang. Because Somni sedang berada self-governance maya. Jadi kita kerja kasih, because kan kita ini orang kita jangan sebab bekerja dengan orang kita yang tak terima. Bisa
साखौ गैयालासिनो हारिखौ देरगाबोदों आरो बे जायगायाव थागोन होननानै आं आसा खालामो आरो बेजों लोगोसेनो जोंनि हारिया जों लुबैनाय बायदि जौगालाङो जों दिनै जेरै जों आरो बेसे बोसोर नोंथांमोना आरो बेसे बोसोर खिन्थु जोंनि नेक्स्ट जेनेरेसना जाहाथे जोंखौ नायनो हाया जोंनि नेक्स्ट जेनेरेसना जाहाथे बुंनो हाया जे 40 years खालाय दावहा होनानै संग्राम खालामनानै दिनै हारिया बेखौ जाहाथे रावबो कुइसन खालामनो हाया बेखौ जोङो दानानै गालांनांगौआ जोंनिनो बिबान बेवहाय बे दानानै गालांनांगौनि हारिखौ दानाय समाजखौ दानाय बेनि बिबानखौ जोङो लानानै आवगायनांगोन आं बेवहाय मोनसे खोथा बुंनो गोसो जायो दिनै जोंनि गेजेराव बायदिसिना चेलेन्ज खालामनाया मोजां नाथाय जों दा जे नुनो मोनदों रंलि चेलेन्ज खालामबाय थादों गोरों दिनै माबेबा समाव जों चेलेन्ज खालाम दिस इज भेरि रं सोरबा मानसिजों चेलेन्ज खालाम दिस इज अलसो रं इफ यू वान्ट टु चेलेन्ज देन चेलेन्ज विथ इसुस बर'नि जोंनि जि हारिनि जि समस्याफोर दङ जि जेंनाफोर दङ बेजों चेलेन्ज खालामनाया बे इसुखौ बे जेंनाखौ आं फोजोबथारगोन बे समस्याखौ आं फाहामथारगोन आं प्रेजेन्टथारगोन आं देरहाथारगोन बेखौ आं बोस्रांथारगोन होननानै चेलेन्ज खालामनाय डन्ट चेलेन्ज विथ एनि अर्गानाइजेसन डन्ट चेलेन्ज विथ एनि पार्सन दिनै जों बेखौ दिनै इभेन्टफोराव थाबाय आरो सोरबाया चेलेन्ज खालामनानै मोनसे राहा होलायबाय what is this who will get the benefit the enemies will get the benefit जोंनि सुथुरफ्रासो बेनि उनाव आं माबायाव गौरव बुंनो लुबैदों जि खालि NDFB नि मार्चार्स खुंदोंमोन ओइ खालिनो दहाय खोन्थालांबाय ओइ खालिनो मोनसे समाव जोंना ग्रुप प्रग्रामखौ लाना होनानै मानसि don't challenge कुनु संगठनजों कुनु आफादजों चेलेन्ज खालामनानै जेबो मोननो हाया आं बेखौ मोजां मोनो चेलेन्ज खालामनोब्ला इसुजों खालाम जेंनाजों खालाम सोरबा संगठनखौ श्रेया होनानै सोरबा मानसि जौगानायखौ श्रेया होनानै बेफोरजों चेलेन्ज खालामनो थाङोब्ला गुबुनखौ होनानै बेनिफ्राय दिनै खुगायाव इउनिटिनि खोथा बुंनानै आखाइजों होखाबाय थायोब्ला मा दिनै बांसिन जोंनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव जों जि राव खोनायो बे रावफोरा बिखानिफ्राय ओंखारनायानो नङा बेफोर गोजोननायनिफ्राय ओंखारनाय राव बायदिसो खोनायो जायनि थाखाय जोङो राव आरो आखाइ आरो एक्टिभिटिजों जोङो कुनु समानथाय नुनो मोना कुनु रिलेसनानो थाया so whatever we think here जों जेखौ बेयाव सानो जों बेखौसो बुंनांगौ जि मावो बेखौसो बुंनांगौ मेलेमजों जि सानो गोसो बिखा बिख्लं जि दङ बेखौसो जों बुंनांगौ नङाब्ला गोदोनानिफ्राय बुङोब्ला सालायजोंल' बुङोब्ला बेथ' थिननाय नंला जोंनि मेलेमा थिनाब्ला जोंनि बिखाया थिनाब्ला गोरबोआ थिनाब्ला बुंनांगौखाय खुगाजोंल' बुङोब्ला गारामाजोंल' बुङोब्ला जोंनि हारिया मालाबाबो जौगानाय नङा जोंनि हारिया मालाबाबो बुजिफैनाय नङा दा एक्चुएल स्पिरिट वर्किं स्पिरिटखौ जोङो दिन्थिनो नांगोन जोंहा दायो राजखान्थि गेलेनायनि सम जायाखै राजखान्थिखौ जोङो हारि सिबिनायावसो बाहायनांगौ पलिटिक्सखौ राजखान्थिखौ दायो गेलेनो थाखाय बाहायनो नाङा मुलाम्फा लानो थाखाय बाहायनो नाङा but to serve the nation serve the community जोंनि हारिखौ सिबिनो थाखायसो जोङो राजखान्थिखौ बाहायनो नांगौ खिन्थु दिनैसिम जोङो गुबुन गुबुन समाव जों जि नुदों जोंनि जा राजखान्थिजों दासिम जोङो हारि खौसेथि हारि सिबिनाय जोङो बेनिखायनो जों बयबो सांग्रां जानांगोन आरो आं सानो बेफोरनि बेलायाव सांग्रां खालामनो बेस्ट फरामानो जाबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड
नोंथांमोनखौ खावलायो आं अफकर्स खावलायनो बुस्थुफ्रा गैया नोंथांमोना अलरेडि बिनि गेजेरजों गोबां खामानि मावदों आवगायदों आरो बेबादिनो लासै लासै जिखिनि खामानिखौ मावनांगौ मावबाय आफादनि हिसाबै आरो दा लासैहै बर' हारिनि गेजेराव आवगायलांनो थाखाय आङो बेखौसो आङो खावलायो आसा खालामगोन नोंथांमोननि जि मेंनो रोङै स्पिरिट जि गोख्रों स्पिरिट जि साहस दुखु खस्थ' सहिनो हानाय नागारसारनो हानाय जि स्पिरिट बे स्पिरिटनि गेजेरजों बर' माहारिया जेब्लायबो मुलाम्फा मोनलांगोन आरो बे समावहाय जायफ्रा जेराव दङ बिथांमोननि मोजां देहा मोजां साननाय हनायखौ आङो हास्थायहरदों जायफ्रा बर' हारिनि रंजालांदों हारिनि थाखाय बिथांमोनखौ गोसोखांदों आरो अराय सम बिथांमोननि जि सेक्रिफाइस बे सेक्रिफाइसनि गेजेरजों जों अरायबो थुलुंगा मोनलांबाय थागोन आसा खालामो आं जास्ट मोनसे क्लेरिफिकेसन आंसो गोरोन्थि खोनादों ना मा मिथिया दहाय जेब्ला जेनेरेल सेक्रेटारि बिरेबिलाङा बुंदोंमोन सिबिआइ केसनि हियारिंआ 28 नभेम्बर होननानै बे 28 नङा 20 नभेम्बर 20 नभेम्बर 20 नभेम्बर जागोन आरो बेयो सिबिआइ केसाव थानाय 6 जन गासैबो 6 जन हियारिं नाम्बारखौ लांफानानै 6 जन जायफ्रा जेराव 6 जननिबो बेल हियारिं जागोन बेल हियारिंआ सिगाङाव खननै डेट बारलांदों 13 फेब्रुवारि 13 फेब्रुवारि खनसे आरो ओइखालि सिबिआइनि एडभकेटआ जोंनो सम नांबावगौ एसे होननायखाय कर्टआ सुप्रिम कर्टआ सप्ताब्रै बारायनानै होनाय सप्ताब्रैनि उनाव 15 मार्चआव बे हियारिंआ जाफैदोंमोन ओइखालिबो आरो सिबिआइनि एडभकेटआ फरायबाय केसा गिदिर बेवहाय जोंनो स्टाडि खालामनो एसे सम नांबावगौ दिनै हियारिंखौ लाथ'नाय बेवहाय ओरैबायदि गोलाव मास नांबाय 8 मासनि बारा दा मे फैनानै समा जोबफैबाय दिनै 21 मेया बिसोरसो अलमस्ट 1 मास माने दानसेनि उनाव दिनै 20 नभेम्बराव बे हियारिंआ जागोन जों गासैबो आर'ज गाबनि जाहाथे बिथांमोना बाहेरायाव फैनानै बर' हारिखौ सिबिफैनो हायो बिथांमोना जों मिथिगौ गावसोरनि रंजानाय खुसिनि थाखाय बाहेरायाव फैनायखौ मालाबा सानाखैबो नाथाय जों हास्थायो जे बिथांमोनाबो फैनानै रायजो राजाजों थांनानै जाहाथे बर' हारिखौ माबायदि रायजो खुंहोनो सिमां नुदोंमोन बे सिमांखौ जाफुंहोनाया जाहाथे लोगोसे थानानै खामानि मावफैनो हायो जों बेखौ आसा खालामो बेनिखायनो जों आर'ज गाबनि जाहाथे बिथांमोनाबो उदांनि सिङाव फैनानै जोंजों लोगोसे बाहेरायाव खामानि मावफैनो हायो जोबनायाव आंखौ बेवहाय लिंहरनायनि थाखाय आरो नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो खाबु मोननायनि थाखाय आंनि बे फराम फेसिलिटिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनिसिम गोरबोनिफ्राय आंनि साबायखरखौ बावहरबाय